जोङो न' खाथियावनो बैसागो बोथोरनि ओंखाम जानो फैदों नै दिसाबो गोलैबावबायसो दा ओमफ्राय आं आइटेमफोरखौ एसे देखायनोसै आरो ओंख्रियानो जाहैबाय सबाय खारि बिनि उनाव दङ ना दङ अमा बयलार बेनिफ्राय लेस्रा दङ केरेला बिट पापर ओमफ्राय बै गाजर ना थाइबें अनेक माखौ जाजेननो नै ओमफ्राय जाग्राफोरा जाजेनबायानो गोथाव नंगौना नङा बे मानसि गोथाव ना दे ओमफ्राय नै न' बिगोमाया नैबेनो जागासिनो होखावगासिनो नैबे बिहामजो आरो न' बिगोमानि आबारि क'क्राझारनिबावसो सोरबा सिनायो नामा नायनानै ला क'क्राझारनि साबसक्राइबारफोर हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय न' जिरिसोना न' ओमफ्राय दिनै जोङो गामिनि फांसन नायनो थांनो ओंखारबाय दिनैनि दिनावहाय मा प्रग्राम जायो बेफोरखौ जों नायथ'थ'नो नोंथांमोननोबो एसे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामसै होननानै सानबाय आरोना ओमफ्राय जायफ्रा जों भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोंहासो नायलांबानो जाबाय जोंहाथ' गासिबो थांजोब्बाय थांनाया ओमफ्राय दायो नै जिरिसना बिफा जिरिसना बिमा जिरिसना ओमफ्राय आंनि बिजावजालि जों थांसिगोन आरोना दायो ओमफ्राय जों थांथ'वा भिडिअ बानायलांबाय थानोसै थुदो बिदिबालाय जों भिडिअखौ नायलांबाय फैदो दरजायानो बायलांसिगोन दानो माबागोन न' ताला मारिगोन न' मारिनोसै र' साबियाव माबायाव थिनस' उदुगासिनो जोबबाय गासिबो दायाव मोसाहैसिगोन बोरा माबायाव थाङा ओंखारगोन जाया ओंखारगोन जोंनि गामिनि हारिमु हान्जा सुनाय लोगोफोर दिनै बैसागोनि नैथि सान बे नैथि सानाव गामियानो माने रायजोयैनो ओंखारनानै मोनसे हारिमु हान्जा सुनाय हाबाफारि लादों नायलांबाय थादो दे Dari Musa. Dari Musa. Hah? Yo. So. Tudu. Deh, dora kedan naik Musa deh.
gila demi negarakuให้เอซิคนชนะเฮนี้อังนี้ซับสไครเบอร์नोंथांमोननो नै बियो देग्लाय लाबोनाय हिनजाव गोदान आरो लिमिका बसुमतारी माने लिमिका हाजवारी लिमिका इउटुबार चेनेल दङ बिथांमोना अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो जों बयबो गावजों गाव अनलायलायबासो दावगालायनो हायो नालाय बेनिखायनो अननानै साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर आंनिनो बिजावजालि जों गामिनि बिथाङाबो मोजां मोजां भिडिअ लाबोयो बैराथिया एकदम गयानो गथा गथासो खावस्लाबनोनो जाबाय थायो बैराथिया आपेल फिथाइ बायदि जाबाय आरो ना खावलाया नै बैराथियानो सानैमोन आरो सासेखौ देखायनो बैराथिया